हेल' लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। ओमफ्राय लोगोफोर आंनि बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना मिजिंथिनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखाबाय मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारी बिथाङा हाबा जाबाय होनना। लोगोफोर बिथाङा हाबा जादोंब्लाबो दायो गोबां जेंना जेंसियावहाय दङ, बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ, आं बेनि बागै बुंला। लोगोफोर मिथि नार्जारी बिथाङा बावैसो गावनि ससियेल मिडिया एकाउन्ट एबा इन्सटाग्रामाव मोनसे फट' शेयार खालामदोंमोन गावनि। लोगोफोर बे पस्ट शेयार खालामनायावनो गोबां मानसिफ्रा गोबां नेगेटिभ कमेन्टबो खालामहरदों आरो खायसेया मोजां कमेन्ट्सबो हरदों आरो बिथाङा माखासे मानसिफोरनि कमेन्ट्सखौ रिप्लाइबो खालामदों। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होलांनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर मिथि नार्जारी बिथांनिनो 2023आव फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङा जाहैबाय गराय फाख्रि आरो बेयाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि, संगिना ब्रह्म आरो मिथि नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां बर'नि माखासे आर्टिस्टफोरखौबो जों बे मुभियावहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्ट्सआव खोन्थाहरब्लानो जाबाय लोगोफोर। आरो बे मुभिखौ प्रडिउस खालामदों रजनी बसुमतारी बिथां। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।